दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि जिथु जोबथा हाबाफारियाव नोंथांखौ गाहाय आलासिनिफ्राय बाहागो लानो जे हांख्रायदों नोंथाङा गमामायैनो सफैनो हाबाय दायो बे थासारिखौ नोंथां नुनानै नोंथाङा माबायदि बुंनो सानो? गिबियावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' थुनलाइयारि गौथुम बिथांमोननिसिम आं साबायखर बावो लोगोसे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सार मेडाम बयनिसिमबो गिबियावनो साबायखर बावो मानो होनना बुङोब्ला 16 नभेम्बर 10 नभेम्बरनि जा बर' थुनलाइ सान बेवहाय आगोलावबो जों इउनिभारसिटियाव गोबां बेबायदि 16 नभेम्बरनि प्रग्रामफोर खुंबोदों बा बाहागो लाबोदों नाथाय गोबां बोसोर गेपनि उनाव दा बेवहाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जा नुजाफैबाय बेवहाय माने स्टुडेन्टसफोरनि माखासे बादायनाय हाबाफारि आरियाव बाहागो लानाय बेफोरखौ नुनो मोनदों थ' बिथांमोना बेवहाय आंखौ सासे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि महरै जा बरायनो लाबोबाय बा लेंनानै लाबोबाय बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों लोगोसे जोंनि बे इउनिभारसिटिनि जानिखि थासारि बा माबायदि जादों जोंनि इउनिभारसिटिनि थासारिफ्रा दा स्टुडेन्टफोरनि बेखौ आं नुनानै माने जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला प्रग्रामफोरखौ आगोलाव जेब्ला जोङो प्रग्राम आरि खुङो माखासे माने लाइक स्टुडेन्टसफ्रा माने जोंफोर बाहेरायाव थायो सोरबाया माने प्रग्रामफ्राव बाहागो लायालासे जास्ट माने लामा सामायाव गिदिंलाबायनाय आरिनाय खिन्थु दा नुनो मोनदोंखि माखासे बेवहाय फरायसालिमाफोरनि स्टुडेन्टसफोरबो दङ जायनिखि मोजाङैनो बेवहाय माने दिदोमै थानानै जोंनि बे हाबाफारिखौ खोनासंदों बाहागो लादों बेनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों बर' थुनलाइखौ बेसेबां जौगादों होननानै बुंनो थाङोब्ला गोबाङानो बुंनो हागौखि जोंनि बर' थुनलाइया माने एसे माने बारा जौगायाखै होननानै गोबाङा बुंनो हागौ नाथाय आंनि नोजोराव जोंनि बर' थुनलाइया माने गोबां जौगाबाय मानो होनना बुङोब्ला दा साहित्य एकाडेमि बायदि बान्था जायखौनिखि जोङो मोनसे नेसनेल लेभेलनि एवार्ड होननानै मोनथियो बेखौ मोनफ्रोम रावनि थाखायनो होनाय जायो थ' माने बे साहित्य एकाडेमि बायदि बान्थानि थाखाय गोदोफोर जोंनिया बिजाब लिरगिरि बिथांमोननि आंखालमोन लाइमोनानो होन बा जोंनिख्रुइ सिनियर सार मेडाम बिथांमोनानो होन थ' दायो माने जोंनि लाइमोनफोरनि गेजेरावबो बा जोंनि सार मेडाममोननि खोथाखौथ' आं बुंला मानो होनबा बिथांमोन गोबां लिरगिरि दङ जोंनि गेजेराव सार मेडाममोन थ' लाइमोन लिरगिरिफोराबो माने गोबां ओंखारबाय जोंनि गेजेराव सुंद' सल' जा खन्थाइ जा रायथाइ जा सल'मा लिरगिरिबो दा माने समाव गोबां ओंखारबाय बेनिखायनो आं बुंनो सानगोनदि जोंनि बर' थुनलाइनि गेजेराव माने जिहेतु माने गोबां लिरगिरिफोर ओंखारबाय आरो बेनि गेजेरजों गोबां बिजाबफोरबो साफायबाय थ' आंनि नोजोराव माने बर' थुनलाइया जेसेबां नांगौ बेसेबांनो हायाखैबाबो एटलिस्ट माने जौगानायनि जांख्लायाव दा फैबाय जौगानायनि जांख्लानि गोनां बाथ्राखौ नोंथाङा बुंथिदों खिन्थु गुबुन फारसेथिं नुनो मोनगासिनो दं जे बानाननि जेंना दिनैसिम गोबांथार साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हाबाय दिनै नोंथांनि सारियावनो गुबुन सासे साहित्य एकाडेमि बान्था मोननानै दं दिनै बानाननि जेंनाखौ दिनै जों मानो सुस्रांनो हायाखै थारैनो गुबै जाहोन नामा एक्सुवेलि जोंनि बर' रावाव माने बानाननि जेंना होननानै बुङोब्ला बेनि मेन जानाखि प्रब्लेम बेखौ आं बेखौनो सानोदि माने जोंनिया बर'आव खुब माने बर' भाषाखौ माने फरायग्रा लिरग्रा प्लास जोंनिया एक्सपार्टनि खुब खम बेनि थाखायनो जेनेबा जों माने माबा मोनसे आयदाखौ जोङो जेब्ला गोसो होनानै सोलोंनो नागिरो रावनि गेजेरजों थ' माने जोंनिया जिहेतु एक्सपार्टफ्रा बिनि बुंनाया बेलेग जायो खायफानिया बिनि बुंनाया बेलेग जायो थ' बेवहाय माने सम सम जोंनि बुंथिफ्रा गोरोबलाया बेनि थाखायनो खायसे माने बानानफ्रा खायसेनि बादिबा लाइक गोलावि गुसुङि बेफोरावहाय बा बेफोरावहाय गोबां माने सोरबाया इय'खौ बाहायो सोरबाया गुसुङिखौ बाहायो ओमफ्राय जों सानोखि माने ग्रामाटिकेलखौ बांसिन नायबाय थायोब्ला जों माने लेंगुवेजखौ बारा गोजौसिम लांनो हानाय नङा खोमा साननानै जों माने जिहेतु जों गावसोरखौनो माने एसे डेभलपिं होननानै सानो नालाय भाषाखौ लानानै थ' बेनिखायनो आं सानोखि माने जों जेब्लानोखि फिसा फिसा गोरोन्थिफोरखौ नायबाय थागोन होनब्लानिया माने जोङो हयथ' गोजौआव थांनो एसे आगानसे फावसायनो हागौ बेफोरबायदि साननाय निस्सय गिनाय दङ जोंनि सार मेडाममोन बा जोंनि गेजेरावबो बे मोनसेया गिनाय दङ बेनिखायनो हयथ' बानानफोरनि जानाखि जेंना बेफोरखौ माने एसे माने नोजोराव गोग्लैदोंबाबो बेखौ खुब खम नोजोर होनाय जादों बिदि होननानै आं सानो बेनि थाखायनो बेफोर जेंनाया माने दङ होननानै सानो आरो बेखौ एक्सुवेलि आङो सानोखि दाथ' बर' थुनलाइ आफादा बेखौबो मोनसे दायथ' लाबाय नायबायखि माखासे माने एक्सपार्टसफोर लिंनानै जथुम खुंनाय जायो बेवहाय माने माबे बानानफोरखौ जों फिक्स खालामगोन माखौ बाहायगोन बेखौ माने अफिसियेलि फिक्स खालामनानै लानाय जायो बेनिखायनो बिथांमोना जा अफिसियेल टार्म्सफोरखौ फिक्स खालामगोन सावरायनायनि गेजेरजों बेखौ गांसे बुक महरै फोसावनानै बे बुकखौनो जों जुदि बयबो फल' खालामोब्ला बानाननि जेंनाया जोबगोन होननानै आं सानो